Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव नोंथांखौ बरायबाय। मा ओंख्रि संनाय जायो लोगोफोर बेखौनो आं एसे शेयार खालामसै नोंथांमोना अननानै नायलांबानो जाबाय। ओरैनोथ' भिडिअआव बांद्राय इम्पर्टेन्ट जेबो माबा गैया, ओंख्रि संनाय मा मावनाय जायो दिनै बेखौनो एसे शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। होमबा नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। ओमफ्राय साबस्क्राइबारानो आंनो बारिथारा आरोना लोगोफोर, भिउबो गैया, लाइक कमेन्टबो खम। ओमफ्राय एखमबा बानानै खालामालासिनो थालायलाङो भिडिअफोरखौबो, एखमबा गोसो जाबा खालामसै आरोना लोगोफोर। खालामबाय थानोबो बायो। होमबा नायलांबाय थाबानो जाबाय। ब्रेकफास्टबो खालामाखै आरोना लोगोफोर, आं दासो फिसाफोरखौ दोननानै दखानाव एसे ना लानानै फैदों। ओमफ्राय आङो दा ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै, खामानिफ्राबो जोबथ'वाखै, फुंनि खामानियानो मावला मावलि लाग्रोनोसै आरोना लोगोफोर आङो। नै लोगोफोर लाल साहा जानलायबाय आंनिया, आंनि आन्था खापसेल' आरोना लोगोफोर, सिनि होनानै लाबाय आङो। ओमफ्राय नैयाव लाबाय नै लोगोफोर, नै गलमरिस ओमफ्राय लं जाब्रां गरनै गरनै होनानै देयो आरोना आंहा लोगोफोर लाल साहायाव। बिदि होबासो ज्रोमफ्राद मोनो आंहा लाल साहाखौ। ओमफ्राय मस्ला गैयाबा एखमबा हाइजें, एखमबा तेजपात बिदि आरोना लोगोफोर। बेफोर गैयाबाथाय लांदां लाल साहा बायदि मोना। आंहा बिदि लोंदावग्राखाय आदत जाबायना लोगोफोर। ओमफ्राय साहापात एसे होना लानोसै आङो। गथ'फोरनो बानायना हरनाय सुजि दङ, बेजों लोंसै आङो। आलु भाजाबो दं, आलु भाजा ओंखाम गुदुं संनानै जाहोदों गथ'फोरनो, टिफिनाव सुजि हरबाय। आग्लाय फिग्लाय जानोसै आंहा। गथ'फोरजों जाफानोनो टाइमानो जाया आरोना लोगोफोर, हाखु दाखु। गथ'फोरखौ जाहोखां लोंहोखां दोनहरनानैसो उनावसो जायो आङो। घि होनानै एवदों नालाय जोबोद गोथाव जादों आरोना, गोथाव मोदोमदों। देन्जार गुदुंखा। जानानै लोंना लाग्रोनोसै लोगोफोर। नायदो लोगोफोर, नाया सुना दोनहैनोसै आङो। सय पिसल' आरोना लोगोफोर, मासेखौनो सानै मानसि रानना लादों। पिस मोनसे मोनसेल' गोलैगोन जोंहाथ'। बेखौनो एसे खहाबनायनि आन्थाल' आरोना लोगोफोर। खोबनानै दोनथ'नोसै लोगोफोर। नाजों जानो खोरदै हानो नागिरदों आरोना लोगोफोर आङो। दासो बिबार लादों, ओमफ्राय एसे सिगां थायनाया थाइब्रैसो एसे गिदिर गिदिर दं आरोना लोगोफोर, बेखौनो हानो नागिरदों आं। बे सिङाव गोजौआव जि बिबार बारखादों आरोना लोगोफोर, दासो बिबार ओइ दङ थाइथाम। नै लोगोफोर, बे थाइथाम दङ गिदिर गिदिर, बेखौनो हानगोन आङो, नुदोंना नुवाखैथाय। मबाइलावनो गोलैदों। थाइसे दंबायो आरोना लोगोफोर, दासो देरहांदों। नैबे थाइसे। नायदो लोगोफोर, बे थाइब्रैयाल' देरग्रोदों आरोना लोगोफोर, बेखौनो नाजों रोसि बानायनोसै। दासो बिबार लाहांदों। ओमफ्राय नै दोनगोन माखौबा फिस मोनसे मोनसेल'आनो। नै लाव बिजौ सायदों आइया, न'नि लाव बिजौ खादों आरोना। फिथाइयानो थायनो रोङासै, थायो फिथाइया थाइबाबो माबायानो थाया आरोना, सिरिजोबो। बिजौखौसो जागासिनो। बोथोराबो बांद्राय माबा जाबाय नालाय, अखा फिथाइयानो थाया। नै लोगोफोर, रेडि जाजोबलायबाय आंना। नाखौ एवनानै लाहरसै आङो नै, ओमफ्राय खोरदैखौबो हाना लाबाय आङो सुनानै जोबोद मोजांनो। ओमफ्राय नै ओरैजाय रेडि। ओमफ्राय थावआव दुंबाय लोगोफोर, नै साराया खनसेनो ज' एवजोबनोसै। लोगोफोर, नै आंना ना एवनाया जाबाय आरोना, नाखौ खांनानै दोनथ'नोसै आङो। आखाइ फारसेजों खाङो जि दिगदारहाय, नैबे खोस्लिजों खांनोसै आं।
थावावनो सामब्रामखौ हरनोसै आङो सामब्राम ओमफ्राय बानलु हाइजें सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय आङो बेयाव गलमरिस ओमफ्राय एसे होफादों गलमरिस लं गरनै नैखौ हरनोसै आरोना आं खोरदैखौ एसे गोदौथोंसै ग्लब ग्लब गोदौबाथाय आङो नाखौ हरगोन आरोना लोगोफोर नै फाइनाल लुक आरोना मोनसिगोन आंनि ओंख्रिया नायनोसै आङो जा मोजां गोदौगासिनो नै लोगोफोर संख्रि साखिनायनोसै आरोना लोगोफोर आङो रोसिखौ बिदिनो दोनसै जेब जेबनो जा मोजां रोसि जाखाबाय नै कालारा गोमोनो साखिनायनानै लानोसै आरो लोगोफोर गोमोया जाखाबाय संख्रि एसे होदेरनांगोन आरोना लोगोफोर नै संख्रि थेमायावसो होग्रोनानै दोनदों आं संख्रि थेमा होना लाबाय संख्रिखौ एसेनो बरिया जाखाबाय कालारा फोमोनसै आरोना लोगोफोर आङो जाबाय आंनिया खोरदै ना रोसिया फोमोनसै आङो ओंखामबो जानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव लाव बिजौजों आलु एसे होनानै एवदों आरोना बेबो दहायनो फुङावनो नायदो लोगोफोर ओंखाम मोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननो एसे आंनि मैगं बारिखौ देखायनो आरोना लोगोफोर नायलांदो आंनि मैगङा मादि जादों नै नायदो लोगोफोर बेक खालामनो लोगोफोर नै भिन्दिखौबो लागाय मोन्देर एसे खानानै मोनजागासिनो हारसिं थोजोबाबाबो लागाय मोन्देर आरोना गैयानो बांद्राय ओमफ्राय गासिबो थाइजोबथ'वाखै आरोना भिन्दियाबो अबेबा थाइदों अबेबा थायाखै ओमफ्राय नै थाइदोंआबो गुदिनिफ्रायनो जोबोद बिबार बारबाय नै बिबार बारदों ओमफ्राय नाथाय फिथाइयाबो थाइख्रिदों ओमफ्राय देराखै आरोना नै फिथाइया नायदो लोगोफोर नै बे फिसा मानानै दङ नै ओमफ्राय माखासे बेजों समान समान जाखाबायमोन सिगाङावबो ओमफ्राय सिरिदोंसो आरोना लोगोफोर इयो थागोन ना थायाथाय मिथिला नै ओमफ्राय थिंजायबो नै लेसेरा फाथोआबो नै खेबस'नानै जाजागासिनो आरोना ओमफ्राय नै बोरैबासो जादों बिलाइआ ओमफ्राय बानलुखौ नायलाय लोगोफोर नै बानलुआबो माबाबाय आरोना खेबस'ना होदों नै बिदि गंगारफोराव नांनायखाय ओरैजायबो माबा होलांनाया नै लेसेरायाबो थाइबाय आरोना लोगोफोर नै जाजाथ'वाखै दासो थायहांदों ओइ थाइनाया जि गोलाव जाखाबाय र' बिथिं देखायोना आं नोंथांमोननो मैगङानो जागायानो गैया आरोना लोगोफोर गायनोनो मैगं गायनोनो जि एसे खना खनला गायनायानो बेनो नै गोखा बिफाङाबो एसे मानलाहांबाय नायदो लोगोफोर बे थाइनाया जानांसिगोन नायलाय जा गोलाव जाखाबाय लोगोफोर नायलाय बेनो फार्स्ट थाइजेननायमोन मोनसिगोनसो आरोना आं बेखौ खानानै लांसै माजोंबा लगाय मोन्देर भिन्दियाबो खाबा मोनगोन भिन्दियाबो थाइफा थाइनै दङ इनो गोरा भिन्दि लेस्रा आरो खांखिलराबो बैथिं थाइदों आरोना लोगोफोर खांखिलर गायनायाबो नै फिसा मेरला माबा जाहांदों लेस्रायाबो नै मोनजागोन आरोना एसे उनावनो ओरैनो फिसा जाहांदों नै फिसा दासो हा नांहैलायलांबाय नै बानलुआ नै हा मोनसेया बांद्राय गंगारफोराव नाङाखै आरोना लोगोफोर बेनो लोगोफोर जोंना मैगङा ओमफ्राय नैयाव खुमब्राया नै
खुमब्रायाबो मानला लांहांबाय ओमफ्राय बेयो लावमोन लावा बिराद मानहैबाय आरोना बैथिंजाय ओमफ्राय फिथाइया बिराद थाइखेयो ओमफ्राय सिरिलांजोबो आरोना ओंखायनो बिजौसो जागासिनो फिथाइ थाइसेबो मोनजायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नै मैथा बांगालजों मैथा गोजामोन ओरैजाय ओमफ्राय नै जोंना मैथाया मा अबस्था जाजोबखो लोगोफोर लाजाला आरोना सेस माबा गोमो गोमो जाजोब्बाय नै मैथा बांगाल मैथा गोजाया गोमो गोमो जाजोब्बाय आरोना मानि थाखाय बिदि जायोथाय जाबाय थायो आरोना लोगोफोर थांनाय बोसोरावबो बिदिनो थाबखौनो मोनजायाखैनो आरोना ओमफ्राय बिराद एम्फौबो जादों एम्फौ जाजोब्बाय बिलाइखौनो ओमफ्राय लोगोफोर ओरैनो खांखिलरा ओरै मानला लांजोब्बाय खांखिलरखौबो खनसे मोनजाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बैथिंजाय थाइख्रि हैबावदों देरथ'वाखै ओइ दुदालिया जोंना खनायाव बेनो आरोना लोगोफोर जोंहा मैगङानो जेबो गैया खना खनला जि एसे एनै जायगा दं बेनो लोगोफोर होनबा आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलायबानो जाबाय होनबा बाय